खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव मन्थ्रिनि बिबानखौ सोलाय-सोल' खालामखांनायनि उनाव दा गार्जेन मिनिस्टारखौ सोलाय-सोल' खालामदों चिरां आरो तामुलपुर जिल्लाखौ बेंनो थाखाय उरखावगोरा ब्रह्म बिथांनो गार्जेन मिनिस्टारनि बिबानखौ होनाय जाबाय नन्दिता कार्लसा बिथांनो बाक्साजों लोगोसे बजालिनि गार्जेन मिनिस्टारनि बिबानखौ होनाय जाबाय बिमल बरा बिथांनो उदालगुरि जिल्लाजों लोगोसे चराइदेव जिल्लानि गार्जेन मिनिस्टारनि बिबानखौ होनाय जाबाय अशोक सिंघाल बिथांनो क'क्राझारजों लोगोसे गवालपारा जिल्लानि गार्जेन मिनिस्टारनि बिबानखौ होनाय जाबाय पीयूष हाजरिका बिथांनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बेंनो थाखाय गार्जेन मिनिस्टारनि बिबानखौ होनाय जाबाय बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्लाखौ बेंनो थाखाय गासै 15 मन्थ्रि बिथांमोननो बिबान होनाय जाबाय क'क्राझारनि सासे सिख्लाखौ दिल्लीनि साखाथि नयदायाव थानाय देहा फालांगि खालामग्रा न'निफ्राय रैखा खालामनो हादों गुबुन रायजोआव साख्रि होनायनि खोथा होनानै देहा फालांगि खालामग्रा न'आव दोनहैदोंमोन पलाश राजबंशी मुंनि सासे दुथाङा जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुबुन रायजोआव साख्रि होनायनि खोथा होनानै क'क्राझार दीनदयाल उपाध्याय रोंगौथि जौगाखां मिरुआव 4 दाननि थाखाय माल्टि टेकनिशियान आयदायाव फोरोंथाय होदोंमोन सिख्लाखौ बेनि उनाव चेन्नाइ फारसे लांनो थाखाय पलाश राजबंशीया सिख्लानि बिमाखौ बुंफैदोंमोन नाथाय बिमाया बादा होदोंमोन अब्लाबो रांनि लब दिन्थिनानै अदेबानि सानसेयाव 8 घन्टा खामानि मावोब्ला 18,000 दानफायाव दान बान्था मोनगोन होननानै बुंथिदोंमोन आरो चेन्नाइसिम लांनाय जानाय लोंनायनि गासैबो खरसाखौनो बानजोबनायनि खोथा होदोंमोन पलाश राजबंशीया बे लेखायै 9 आगस्टआव 40 हिन्जावसा हौवासा लाइमोनफोरखौ चेन्नाइ फारसे लांनो होनानै ओंखारलांदोंमोन नाथाय चेन्नाइ फारसे लाङालासे नर्थ इस्ट एक्सप्रेसजों दिल्लीसिम लांनानै थांदों बेनि उनाव इउपिनि नयदानि मोनसे न'आव दोनहैदोंमोन नयदानि मोनसे कम्पानिनि थिसनथाइ होनायनि आनजादाव उथ्रिसारनो हायैलाय गुबुन मोनसे कम्पानियाव थिसनथाइ होनो खोथा होनानै मोनसे हस्टेलाव दोनहैदोंमोन नाथाय दरजाखौ बन्द खालामनानै हस्टेलनिफ्राय रावखौबो बायजोआव ओंखारनो खाबु होनाय जायाखैमोन बेफोर गासै जाथायखौ लांखारजानाय क'क्राझारनि सिख्लाया बिमानो खौरां हरनायाव बिमाया पुलिसनि मददजों दिल्लीसिम थांदोंमोन उनाव दिल्लीनि साखाथियाव थानाय इउपिनि नयदानि देहा फालांगि खालामग्रा गंसे न'निफ्राय रैखा खालामनानै लाबोफिननो हादों सिख्लासाया फोरमायथिनाय बायदिब्ला देहा फालांगि खालामग्रा न'आव गासै 40 आइजोफोर दंमोन जेराव सासे आसामनिबो दंमोन होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि गिबियाव बिथांखौ साननै मोजाङैनो दोनदोंमोन उनाव एमब्रायै देहा फालांगि खालामनाय खामानिजों लोब्बा लाखिहोदोंमोन जायनाखि बिथां आरो बिथांनि नखरा दुथांफोरनि थाखाय गाज्रि मुं मोनबाय बेनि थाखाय दुथां पलाश राजबंशीखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों सिख्लाया आरो फोरमायथिबावनाय बायदिब्ला पलाश राजबंशीजों लोगोसे गासै 3 सुबुंफोरा बिथांमोनखौ साख्रि होनायनि मुङाव गुबुन रायजोआव लांखारदोंमोन फिन जाख्ल'नायनि अजद मोनसे दोला गुबुन मोनसे दोलोनि सायाव जाख्ल'नायनि अजद होलायनानै खौरांगिरि मेल खुंनायखौ दासान्दि नुबोबाय थानाय जादों बेरेखा दोलोआ जाख्ल'नायनि अजद होनायनि अनगायैबो लोगो दोलोआबो जाख्ल'नायनि अजद होनायखौ नुनो मोननाय जादों UPPL दोलोनि सायाव जाख्ल'नायनि अजद होनाय आरो UPPLनि खामानिखौ लानानै BPF दोलोनि दैदेनगिरिफ्रा आसि दिन्थिबोनायखौ लानानै UPPL दोलोनि मिडिया एन्ड पाब्लिसिटि सेक्रेटारि हान्थिगिरि नार्जारिनि खौरांगिरि मेल बिथाङा बुंथिदों दि BPF दोलोनि दैदेनगिरिफोरा UPPL सोरखारनि सायाव बायदि राव बाहायनानै गावसोरनि गोहोखौ रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनो नाजादों नाथाय UPPL सोरखारा 18 दानल' जादों आरो UPPL सोरखारा 18 दानावनो गोबां बिथांखिफोर लाबोदों आरो खामानिफोरखौ मावदों बेखौ मेगन सानानैनो BPF दोलोनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि सिगाङाव बायदि राव बुंनानै राजखान्थि खालामदों आरो रायजो राजाफोरखौ गावसोरनि फारसे बोनो नाजादों होननानै बुंथिदों बिथाङा लोगोसे बुंथिबावदों दि थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ जेसेबां बिथांखिफोर आरो जौगानायनि खामानिफोर मावदों जाख्ल'नायनि अनगायै जेबो जायाखै जेरै BPF सोरखारनि समाव क'क्राझार खोला आरो साहा ओनसोलनि थाखाय 2005-06 मायथाइयाव क'क्राझार वाटार साप्लाइ स्किम फसंदोंमोन जायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा 2013 मायथाइनि 7 नभेम्बर दानाव गावनि आखाइजोंनो बेखेवदोंमोन नाथाय दिनैसिमबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दै सिबिथायखौ मोननो हायाखै बेनिखायनो बबे सोरखारा मा खामानि मावदों मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङैनो मिथिगौ होननानै बुंथियो हान्थिगिरि नार्जारिया बेनि अनगायैबो सालाखाथियाव UPPL दोलोनि खामानि मावनायखौ मोदोमाव नांनानै PMAYनि न' लुनाया गाज्रि जादों आरो मावफुंजायाखै बायदि बायदि BPFनि MCLA देरहासार बसुमतारिया बुंथिदों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा थैनांगौ सान गैयाबा थैनायनि खुगानिफ्रायबो बारग'बोफिननो हायो बे खोथाया फोरमान जादों आर्जेन्टिनानि भाइस प्रेसिडेन्ट क्रिस्टिना फार्नान्डेसखौ गुलि गावदोंमोनब्लाबो बिथाङा रैखा मोननो हादों बे सोमोनांथाव जाथाया भाइस प्रेसिडेन्ट क्रिस्टिना फार्नान्डेस बिथांनि न'नि लांगोनायावनो जादों
बिथांनि न'नि लांगोनायाव सुबुंनि थुबुर जानायनि खाबु लानानै सासे सुबुं जाय ब्राजिलनि थागिबि मुङा फार्नान्ड' आन्द्रे बियो आर्जेन्टिनानि भाइस प्रेसिडेन्ट बिथांनि मोखाङावनो गसंनानै बिथांनि खर'आव गुलि गावनो थाखाय पिस्तलखौ फाथिदोंमोन। भिडिअ'आव नुनाय बायदिब्ला पिस्तलखौ मोखाङावनो फोनांहां खालामदोंमोन दुथाङा, नाथाय पिस्तलनि ट्रिगारखौ बोदोंमोनब्लाबो गुलिया पिस्तलनिफ्राय गलाङाखै। पिस्तलाव माबा मोनसे जेंना जानायनि थाखायनो पिस्तलाव गरबा गुलि थासेयावबो गुलिया पिस्तलनिफ्राय गलाङाखैमोन, जायजों थैनायनि खुगानिफ्राय रैखा मोननो हादों आर्जेन्टिनानि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा। दा बुथारनो नाजानायनि दायाव फार्नान्ड' आन्द्रेखौ हमबाय क्रिस्टिना फार्नान्डेस बिथांनि सिकिउरिटि हानजाया। रिपर्टनि बायदिब्ला आर्जेन्टिनानि भाइस प्रेसिडेन्ट क्रिस्टिना फार्नान्डेसआ 2007 निफ्राय 2015 मायथाइसिम आर्जेन्टिनानि प्रेसिडेन्टबोमोन। बै समाव बिथांजोआ गोबां जाख्ल'दों होननानै अजद होनायलाय बेनि सायाव बिजिरनायाबो दा जागासिनो दं। बेराफारसेथिं आर्जेन्टिनायाव पलिटिकेल क्राइसिसबो जादों। बेखौ लानानैनो बे गावथारनो नाजानाय जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बेराफारसेथिं भाइस प्रेसिडेन्टनि सायाव गोबां अजद फैदोंब्लाबो बिथांनि न'नि सोरगिदिं बेंखनानै बिथांखौ मदद होदों बिथांनि दोलोनि मददगिरिफ्रा। बे होंगो दोंगोनि खाबु लानानैनो भाइस प्रेसिडेन्टखौ गावथारनो नाजादोंमोन ब्राजिलनि फार्नान्ड' आन्द्रेआ। लामानि जाब्रबथायजों खेबसेयैनो नखरसेनि 3 सुबुंनि जिउ खहा। बे दुखुनांथाव जाथाया आसामनि चटियानि गेरेखियाव जादों। जाथायजों जिउ गोमानाय सुबुंनि मुङा तौसिफ रहमान आनसारी, लोगोसे बिथांनि बिसि आरो 2 बोसोर बैसोनि फिसाज्ला। रिपर्टनि बायदिब्ला फिसाज्लानि फाहामथायनि थाखायनो बिथांमोनहा जयै थांगासिनो दंमोन। बेयावनो गेरेखिनि 15 नं राजा लामायाव जाब्रबथाय जादों। गोख्रैथिजों खारनाय बिथांमोननि गारिया गंसे माल रोगाग्रा गारिनि उनथिंजाय सौख्रांदों, जायजों बे जाथाया जानो मोन्दों। उनाव जाथायखौ पुलिसनो खौरां हरनायाव जाथायथिलियाव पुलिसा नुजाथिफैनानै 3खौबो गारि सिंनिफ्राय बख'दों। चटियानि गेरेखियाव नखरसेनिनो 3 सुबुंनि थैनायनि अनगायैबो बङाइगावनि जगिघपायावबो सासे सिआरपिएफ जवाननि जिउ खहा। सिआरपिएफ जवाना बङाइगावनि सलन्तापारा गामिनि थागिबिमोन, मुङा किशोर कलिता। बिथाङा दासान्दि छुट्टियाव गावनि न'आव दंफैयोमोन, नाथाय जगिघपा सिनाबारिनि 17 नं राजा लामायाव जाब्रबथाय जानानै थैनो गोनां जाबाय। सनितपुरनि बरसलायाव दिनै आसाम सोरखारनि बिथोन बायदि होस्रांनाय हाबाखौ मावगोन। बरसलानि सितुलमारियाव गोबां नखरफोरखौनो दिनै आसाम सोरखारनि बिथोन बायदियै होस्रांगोन। सोरखारनिफ्राय नटिस फैनायनि उनावनो 90निबो गोबां नखरफोरा गाव गावनि न'खौ सिफायनानै गुबुन मोनसे जायगायाव थाहैखाबाय। आयेन बेरेखायै सोरखारनि हायाव दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनायजों हालाय हाफाय जानो गोनां जादों सुबुंफोरा। गथ'फोरनि फरायसालियाव थांनाया बन्द जाबाय, फरायनाया बन्द जाबाय। जेराव फरायसाफोरनि आनजाद जानो थांगासिनो दंमोन, दा बबेयाव थांगोन बबेयाव थागोन बेखौ लानानै हालाय हाफाय जानो गोनां जादों। बेराफारसेथिं लोंनाय दैनि आंखाल, जानाय आदारनि आंखाल होनानै फोरमायथिदों। लोगोसे जायनाखि बिथांमोननिया गावनि हा गैजाया, बेनिखायनो थानायनि थाखाय राहा आरो लोंनाय दैनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा। कामरुप पुलिसा रानि गामियाव नाका चेकिंआव सिग्रोमनानै गोबां बेफ्रुग्रा हमनो मोन्दों। मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामनानै रानि गामियाव नाका चेकिं फसंनानै सिग्रोमनाय हाबाखौ मावदोंमोन, जेराव गोबां बेफ्रुग्रा हमनो मोन्दों। लोगोसे 32 बोसोर बैसोनि जेहेरुल इस्लामखौबो हमनो मोन्दों। जेहेरुल इस्लामा सयगावनि चाम्पुपारानि थागिबि। रानि आउटपस्टनि असिया फोरमायथिनाय बायदिब्ला सिग्रोमनायाव जेहेरुल इस्लामनिफ्राय 2800 एक्सप्लसिभ पावार जेल आरो 1500 डिटनेटर एबा बेफ्रुहोग्रा डिभाइस हमनो मोन्दों। बेनि अनगायैबो मिजोरामनि चाम्पाइ जिल्लानिफ्रायबो आसाम राइफल्सनि जवानफोरा गोबां हाथियार हमनो मोन्दों। चाम्पाइ जिल्लानि बाकाटकायाव अपारेशन खालामनायाव वानलाल सुंगा मुंनि सुबुंनिफ्राय चाइनायाव बानायनाय वाकि टकि, मोन 9 डिटनेटर आरो 2 केजिनि गोबां मोन 17 जेलेटिन स्टिक्स हमनो मोन्दों। बे दायाव वानलाल सुंगाखौबो एरेस्ट खालामनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।